हम लोग का जिमिस आ गया। जिमिस ना मुझे लाइक नहीं देता रे, कभी भी लाइक नहीं देता है। आज तक लाइक ही नहीं दिया शायद। गुड मॉर्निंग नाउ दादा, मॉर्निंग लाइक दे दो, लाइक तो दो एक। आज थैंक यू सो मच लाइक देने के लिए, थैंक यू। लाइक डन, थैंक यू सो मच। ओमफ्राय बोलो क्या कर रहा है आप लोग सभी लोग? सभी को मेरा में मोस्ट वेलकम, स्वागत है। और बताओ कैसे है, क्या कर रहा है? खाना पीना नाश्ता हुआ कि नहीं हुआ? सुबह का ब्रेकफास्ट हुआ कि नहीं हुआ? हेलो रेमाली जी, मा खालामदों? मा komen. ओरैनो दं जिरायना ना अके, ओरैनो जिरायना दं आरोना। फुंनि साहा पानि लोंना लोङाखै। अनामिका हाय सना दारना, गुड मर्निं। गुड मर्निं ओंखि दारना। हेलो गुड मर्निं, लाइक खालामना होदो दे। लाइक खालामना होदो। उन्दुबायमोन मानसियालाय। आं साहा लोङा नोंहा, आं साहा लोङा नोंहालाय दा? जोंहाबो साहा लोङालै, जोंहा न'आवनो साहा फुदुङा। साहानि कारबार गैया। ओमफ्राय अनल'सो ओंख्रि दाना, अके अनल'सो आरोना। माबोरै खबर सबरा रैमालि? बैसागो बोथोरा माबोरै थांखो खोन्थाहरदो दे। बैसागो बोथोरा माबोरै थांखो? आं दुगैनो दारना, अके। बैसागो बोथोरा माबोरै थांखो खोन्थाहरदो। खगे नों हम लोग का आ गया है बाप बापदांस एक्स्ट्रा ब्लॉग ना। ब्यूटीफुल योर लाइफ, आई joining योर लाइफ फ्रॉम तेजपुर। थैंक यू सो मच, तेजपुर से है यार, थैंक यू। और बताओ एक्स्ट्रा यूट्यूबर कैसे है? और सुबह का नाश्ता पानी चाय हुआ कि नहीं हुआ? मोजाङानो थांबाय, नोंहालाय आरोना? थिगानो बिदिनो थांबाय आरोना आंनाबो बैसागो बोथोरा बिदिनो। ओमफ्राय बैसागो बोथोराव खम जुमाय माइब्रा रोसि लोंबायलै। नोंसोरथ' मिनि क्लाब बायनानै मोसाहारि अन, थैंक यू। कौन लाइक नहीं किया? लाइक कर दो प्लीज। 1 2 1 3 4 5, थैंक यू सो मच। कौन है? आं दुगैनि अन थागोन। जयगा होनिनो, जयगनि
Okay, okay. Thank you so much. Okay, okay. दिनै मा बारलै जैग' होनोलै? ओके कौन एप्लीकेशन करो दिदा बसुमतारी आरोना हेल' हेल' मस्ट वेलकाम आंनि एलबिआव स्वागत खालामबाय आरोना बरायना लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय लाइक खालामाखैबा लाइक खालामना होदो माबोरै खबर सबर खोन्थाहरदो दे फुं गोजोन ब्रेकफास्ट खालामगोना खालामाखै खोन्थाहरदो दिता आब' बेनिफ्राय रैमालिया मा होनखो लोंबाय एसे बैसागोनि दादा अके लोंनांगौलै बैसागो बोथोराव ओमफ्राय पुरिति मा होनना बुंखो पुरितिया लाइक डान थेंक इउ स' माच पुरिति लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय बैसागुनि जैग' होआखैमोन दाना बैसागु जैग' होआखैमोन आरोना अके खालामबाय लोगोनाव दाना जोंना दिताया थेंक इउ स' माच बेनिफ्राय जोंना माबा दिता बसुमतारी बहानिमोनलाय खोन्थाहरदो दे ओमफ्राय पुरिति बसुमतारी माखौ लोगो जादो दे गोदान दंबा दाना दे सोर गोदान लोगो जालायनोबा लोगो जालायनो हागोन खोन्थाबानो जाबाय लोगो जानोबा आं ब्लु होनो हागोन आरोना ओमफ्राय जोंना रैमालिया दुगैहैनो थांबाय आरोना ने बेनिफ्राय दिताया बहानिमोनलाय खोन्थाहरदो दे पुरिति बसुमतारिया जुमावसो माथो कमेन्ट गाइस ब्लु होदो ना दाना ब्लु होने ब्लु होगोन दे टेनसन लानाङा ब्लु होबाय आंनि मजा थेंक इउ स' माच कौन है प्लिज कमेन्ट करो आं गसाइगावनि लोगो ना दाना थेंक इउ स' माच गसाइगावनि आरोना खोन्थानानै होनायनि थाखाय गसाइगाव थेंक इउ आं बे साननैसोनि उनावनो गसाइगाव थांगासिनो दङ लोगोफोर गसाइगाव माने आं माबायाव थांगोन आरोना जिखुनु ओरैजाय निउ बङाइगावखै थांगोन आरोना आं गसाइगाव मोननै साइडखिनो थांगोन आरोना गसाइगाव मोनहैस्लाबनाय नङा नामाथाय बेनिफ्राय बोरै खबर सबर दे खोन्थालायदो रायलायदो सोंलायलायदो इन्ट्रडाक्सन लालायलायदो जान पेसान खालामलायदो दितिया लोगो जादो दे दितिया नै जोंना पुरितिजों लोगो जानांगौनो दितिया आं ब्लु होनानै नोंनो ब्लु होबाय दे आङो लोगो जादे लोगो जा एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाओ सात बंदा दो कौन है प्लीज कमेंट करो आप लोग कमेंट करेगा ना तो मुझे पता चल जाएगा मेरा एल्बम में आप लोग है तो कौन मुझे पता चल जाएगा मतलब मेरा कहने का मतलब ये और बताओ सभी दोस्तों कमेंट करते रहो कमेंट करो एक दूसरे के साथ बात करो खारजोब्बाय नामा मानसिफोरा माथो रावबो कमेन्ट खालामला आंजों गोदान ना फुराना र' नायनो दे आङो ओइ आं माबासो माथो आं साब खालामाखैमोन ना नै दे साबसो आं नोंजों दितिया साब खालामबाय आङो इसके बाद हम लोग का आ गया है जुमावा लाइक दाना थेंक इउ सो माच जुमाव लाइक होफैनायनि थाखाय थेंक इउ लाब्री बसुमतारी हाय लाब्री जी मैं आपका वीडियो देखा है और कमेंट भी किया था और आप भी मेरा वीडियो देखो कमेंट करो प्लीज एक दूसरे के साथ सपोर्ट बनाए रहो एक दूसरे के साथ जोड़ते रहो राधे श्याम
राधे श्याम दीवानी ब्लॉग हेलो दीदी राधे राधे कैसे हो आप बोल रहा है मैं ठीक हूँ दीदी और आप बताओ कैसे है लाब्रि बसुमतारी मा थांनोसैबो नामा दसेनो टाटा लाबाय माथो राधे श्याम दीदी राधे राधे और आप मैं ठीक हूँ दीदी और आप बताओ आप कैसे है ओमफ्राय बि सोदोब सोदोब बि सोदोबा गुड मर्निं नाव दाना गुड मर्निं थेंक इउ स' माच बि सोदोब आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांखौ राधे श्यामने बोला हम भी अच्छी हो ओके राधे राधे कृष्ण राधे राधे राधा कृष्ण ओके ओके दीदी और बताओ दीदी आप अभी क्या कर रहा है और सुबह का ब्रेकफास्ट हुआ कि नहीं हुआ लाब्रि बसुमतारी बोल'ल' नायबाय लाब्रि बसुमतारी मा खबर मा खालामदों खोन्थाहरदो दे मा खालामदों ओमफ्राय गुड मर्निं दारना राधे श्याम ने बोला राधे कृष्ण हर हर महादेव राधे राधे ओके सभी का पास राधा रानी का कृपा हो जाए सभी लोग एक दूसरे के साथ बात करके आगे जा सकेगा सभी लोग एक दूसरे के साथ जुड़े रहो आंनिया मोनसेल' कमेन्ट हरना दोन दाना आंनियाव मोनसे कमेन्ट हरना दोन दाना सोर दितिया नोंनियाव कमेन्ट हरनो माने नों आंनि भिडिअ'आव कमेन्ट खालामलाय कमेन्ट खालामना दोन आं दा एलबि बन्द खालामखांनायनि उनाव आं माबा खालामफिनजोबगोन आरोना नायजोबगोन ओमफ्राय राधे श्याम ने क्या बोला दीदी ने अभी ब्रेकफास्ट नहीं हुआ अभी पूजा करूंगी ओके ओके पूजा करने के बाद ब्रेकफास्ट होगा अच्छा अंजलि ना मा बुंखो अंजलि किचन गार्डनिं ना मा गुड मर्निं दाना अंजलि मॉर्निंग दीदी बोलो हवारी दीदी कैसे है इतना दिन के बाद मेरा एलबी में आया है आपको मेरा संजीत गौरी चैनल में मोस्ट वेलकम स्वागत है कृष्ण मॉर्निंग बोल रहा है दीदी ने राधे राधे दीदी राधे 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 कौन है प्लीज कमेंट करो राधे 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 कृष्ण जी राधे राधे जी राधे राधे ओमफ्राय सीताराम ओके बि सोदोबा लाइक दान थेंक इउ स' माच बि सोदोब लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय बि सोदोब आं नोंखौ बारा मोजाङै सिनायासै आरोना ओमफ्राय खोन्थानो हागोन नामा सोरमोन थेवबो बि सोदोब नामखौ आरोना मस्ट वेलकाम आंनि एलबियाव बरायना लाबाय आरोना नोंखौ बि सोदोब मस्ट वेलकाम ओमफ्राय मा खालामबाय दङ एसे खोन्थाहरदो सीताराम हेल' सीताराम ओमफ्राय सीता राधे राधे कृष्ण विथ लाइक डान थैंक यू सो मच दीदी आपने लाइक करने के लिए थैंक यू सो मच गुड मॉर्निंग और दीदी आपका खुद का दुकान है ना दीदी सीताराम जय राम हाँ जी बोल रहा अच्छा और दीदी क्या काम करता है दीदी मैं जान सकता है क्या ओमफ्राय राधे कृष्ण के राधे कृष्ण बेनिफ्राय आं गयसो जादोंमोनलै आं गयसो मोनलै गय जाबावबायसो आरोना लाब्रे बसुमतारिया गय जादोंमोन अके आदसा ओंखाम जाखांबाय नामा लाब्रे बसुमतारि आं गयसो जादोंमोन आरोना सब है भाई दादा सब ओके अच्छा सब ओके अच्छा गुड आपका दीदी दिल्ली कौन सा स्टेट कौन सा डिस्ट्रिक्ट में है आप दिल्ली कौन सा सिटी मतलब कौन सा सिटी में है ओमफ्राय कौन है प्लीज कमेंट करो लाब्रि नों बहानि मोनलाय खोन्थाहरलाय और आपने अपने का काम भी करते हो ओके अच्छा मेरा तो दीदी राधे दीदी मैं तो आज मतलब अभी कुछ काम ही नहीं कर रहा है मतलब ऐसे हेरे काम अच्छा वाला काम ही नहीं मिल रहा है छोटा बड़ा ऐसे काम कर रहा है मैं ओमफ्राय आंनो मा बुंनो दाना आंनो मा बुंनो दाना आयु आंनो मा बुंनो आरोना अके बि सोदोब अके थेंक इउ स' माच
बहानिमोनलाय जोंना अननानै खोन्थाहरनो हागोन। ओमफ्राय आं ओंखाम जादोंमोन उखैना आं सेरफांगुरिनिसो अके सेरफांगुरिनि आदसा ओमफ्राय भाई आप बहुत आगे जाएंगे गॉड ब्लेस यू एलवेज थैंक यू सो मच दीदी राधे कृष्ण ओके दीदी ओके जाएगा मतलब मैं भी ट्राई कर राधे कृष्ण का सपोर्ट मिलने से आगे जाएगा मैं भी सोचता हूँ राधे राधे हर हर महादेव इसके बाद कमेन्ट लिरनो मोनला आं दाना अके कमेन्ट लिरनो मोनाबाबो जेबो नङा दे अन थानायनि थाखाय थेंक इउ स' माच ओंखि सना जिउ सना फिथर ओमफ्राय दित्ताया मा होनदों खबरा मोजां लोगो होनना खबरा मोजां अके ओमफ्राय दित्ता ओमफ्राय दालाय मा खालामबाय दङ खोन्थाहरदो दे हार हार महादेव होनना अके थांनोसै रेडि जादोंना थांनोसै रेडि जादों अके थांदो ओमफ्राय सीताराम राम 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 अके राम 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 लाब्रिया माबा नायबाय आरोना लाब्रिजिना बखानिब्रा मोजां मोननायालाय ओमफ्राय राधे कृष्ण सीताराम हरे कृष्ण बुलरा अके हरे कृष्ण दं ओरैनो जिरायना होनना बुंदों आरोना दित्ताया अके दित्ता आब' आरोना आब'सो जागोन ना आंनि गेदेर ना ओमफ्राय हरे कृष्ण सीताराम राम राम दारना ओके ओमफ्राय राधे कृष्ण आपका कौन सा सिटी है दिल्ली में कौन सा सिटी में रहता है आप जोंना मा होनो दित्ता बसुमतारी फेमिलिया साबेसे दंब्रा खोन्थाहरदो दे ओमफ्राय राधे अन थेंक इउ जोंना बिस सोदोबा अन दारा गैया रावबो दारा आयु सिख्ला मानसिनाखि मोजां मोननाय गैया जागोन बे खम दे कमेन्ट खालामबाय थादो दे बुंखो जोंना मा होनो आं हाबा जायाखै नामा दित्ताया दित्ता नों हाबा जायासै होमबा अ हाबा जाला होमबा ओमफ्राय जोंना दिल्ली निजामुद्दिन रेलवे स्टेशन के निजामुद्दीन रेलवे स्टेशन जरूर जाएगा रे एक दिन जरूर जाएगा दिल्ली में मैं दिल्ली में आज तक कभी घूमने नहीं गया मैं पुणे में घूम के आ गया पुणे बेंगलोर चेन्नई आंध्रा लेकिन मैं दिल्ली मुंबई में घूमने के लिए नहीं गया जरूर जाएगा मेरा बहन है मुंबई में मतलब पार्लर मतलब हम लोग का गांव का ही है मतलब पार्लर है इसका पार्लर दुकान है मतलब पार्लर शोरूम है मैं अभी तक नहीं गया माबोरै जाखो होनना बुंदों दित्ता बसुमतारी मायो माबोरै जानो बुंदो दे राधेश्याम राधे मस्ट वेलकाम दाना अके गैथ'वा खबर नादा दित्तिया मानो खबर गैया जानो दित्तिया बेसेबांसिम फरायखो हम तो भी हम तो कि भी नहीं गया अके ओमफ्राय लाब्रिया माबा हरबाय आरोना जोंना ट्रफि हरबाय ओमफ्राय बिसोदा माखो दाबो हाबा जायाखै आंनावनो फैदो बिदा
दिदा बसुमतारी अके होनो नै माबा जोंना दिदा बसुमतारी माबाजों थांनांगौनो बिसोदोबजोंनो नै बिसोदोबा हाबा खालामसै ना दाना नोंखौ ओमफ्राय सनजित अन हु फुजा अके अके दिदी अके अके अन रायनायखौलाय अके दिदा नै नोंखौ जोंना सोदोबा फसायबाय नै ओमफ्राय जोंना माबायाबो नै लाब्रियाबो रावबो गैयानो लाब्रियाबो हा हा लाब्रिया मिनिबाय आरो नै लाब्रि बिसोदोब जोंना नै लाब्रिखौ लाना खारदो बिदा हेल' बिदाखौ फसायबायलां बिबाजै महरै आरोना बिदा नोंखौ बाजैसो लेंनोसै आङो बाजै जोंहा आदाजों फैदो ओमफ्राय जोंना मा बुंखो आंजों लोगो गैयाबा लोगो खालाम हरदो अके होना दाना आंजों लोगो गैयाबा लोगो खालामहरदो होननानै बिसोरोबा नों जोंजों लोगो दंना गैयालै नोंना आइदि नामा हमनानैसै आङो आइदि बायदिसोथ' आरो आं आइदि सानबाय थादोंमोनहै नै साब खालामबाय दे आङो बिसोदोब नोंबो खोन्थाना लायाब्रा बिसोदोब नै साब खालामबाय आङो आं माने सोरबा माबा बेलेग मानसि सानदोंमोन आरोना बिसोदोब नोंखौ दै बिसोदोब आं नोंखौ साब खालामबाय दै माने आं बिसोदोब नोंखौ माने आंनि सिनायखानाय लोगोफोरसो सानदोंमोन आरोना नोङो सोरबा आइदिजों फैदों सानदोंमोन आरोना ओमफ्राय दायो आं नोंखौ बिसोदोब नोंखौ लोगो खालामबाय जाय आंखौ लायो हरना दोननांगोन आयु ओमफ्राय मा होनखो दिदा कमेन्ट माने अके दिदा आंखौ माबा मा होनो आंनि भिडिअखौ नायना हो आंनि भिडिअखौबो नायना हो ओमफ्राय अन हु अके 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 राधे कृष्ण दिदी अके ओमफ्राय दिदाखौ माने आङो बिबाजै महरै फसायदों आरोना बिबाजै माने बिबाजै जाफैदो आरोना बिबाजै ओमफ्राय गावखौलाय दाना गावखौलाय मा गावखौलाय होनखोब्रा बुजायसै आङो जोंना बर' ब्लगआ हाय फैदो आरोना हाय बर' ब्लग मस्ट वेलकाम बोरै खबर सनजित नादाना अके बर' ब्लग मस्ट वेलकाम खालामबाय नादाना अके दिबा आंखौ फेसबुकआव फल' खालामलाय फेसबुक इन्सटाग्रामाव फल' खालाम दे नोंखौ बिबाजै लाबोनोसै आङो बिबाजै स्किपार मा खालामदों नैलै ओरैनो दङ गय गायहां जागासिनो दङ गय गायगोन आरोना बिदिनो 8थासोनिफ्राय गय जाफुनांगौ ओमफ्राय बसुमतारी अनामिका अन लाइक दान थेंक इउ ओमफ्राय जोंना दिबाया हरबाय आरोना बि सोदोबा अन हरदों थेंक इउ स' माच आंखौ जायनो सापर्ट खालामो बिसोरखौ बेक सापर्ट खालामखायो दै लोगोफोर टेनसन लानो गोनांथि गैया आंखौ सापर्ट खालाम आंबो नोंसोरखौ बेक सापर्ट खालामगोन बिदिबासो आवगायगोन आरोना जमा आंखौलाय आरोना लाब्रि नोंखौबो बिबाजैसो लाबोनोसै आंखौ फेसबुकआवल' फल' खालामलाय फेसबुक वाट्सएप फल' खालामबानो जाबाय बिबाजै बानायजोबसै आं नोंसोरखौ एकदमबारे दंलाजोबो जोंनाव बिदा दंलाजोबो आरोना बे अखा हानायाव आरोना बे अखा हानायाव जोंनिखै अखा हायाखै जोंनिखै सान्दुंसो दुंदों मोनायाव थिगसे अखा हादोंमोन आरोना ओमफ्राय मोनायाव अखा हादोंमोन दायो सान्दुं दुंदों आरोना जोंनिखै लोगोफोर बानायहरदो होननानै बि बर' ब्लगजों लोगो जादो सोर सोर लोगो गैया बर' ब्लगजों
ओमफ्राय लाब्रि बसुमतारिया हार्ड हरबाय आरोना लाब्रि बसुमतारि बिबाजै सोलायनोसै आं नोंखौ बिबाजै माला लांगोन बिदा बसुमतारि बिबाजैआथ' माला लांनो गाबोननो बा दानो लायगोन आरोना बिबाजै एकदमबारे बिबाजै आरोना बिबाजै महरै ओमफ्राय दङ सासे जोंहा दा नों जों एकदमबारे नोंजों मिलायथारगोन आरोना एकदमबारे दानो लायगोन आरोना बिबाजैनि थाखाय आरोना एकदमबारे आंखौ दानो इन्सटाग्रामाव फल' खालामलाय मेसेज खालामलाय इन्सटाग्रामाव दानो लायगोन आरोना एकदम गेरेन्थि गैखाया आरोना ओमफ्राय अनामिका अनन मुसाहारि अनन बि सोदोबा मिनिबाय आरोना ओमफ्राय जोंना मुसाहारि अनामिका मोनदों मा खालामदों आरोना मा खालामनो जेबो खालामाखै नै ओरैनो दङ आरोना ओमफ्राय गय गायहां गायहां थांनोसै दसे थाना जाखांफैनोसै आइदि दंबा हरदो दाना जोंना बर' ब्लग आइदियालाय दङ आंनाव बाट मबाइला सुइस अफ जाना दं आरोना मबाइल मोनसेया माने कारेन्ट गैयाना अखा हादोंना हराव हरसे अखा हादों ओमफ्राय आं मबाइल गंसे चार्ज होआखैमोन कारेन्ट गैया आरोना दा बेलासियाव हरगोन दै आं दा बेलासियाव हरगोन दै बर' माबा बड' ब्लग दा बेलासियाव फैबानो जाबाय आंनि एलबियाव 5थायाव आंनि एलबि दङ 5ता 5:30आव आं एलबि होगोन ओमफ्राय फैबानो जाबाय आरोना आं आइदि हरगोन दे आइडिया आंनिफ्राय मोनलाङाखैबा आंनाव आइडिया मिसाखौलाय मा होननो आइदिया मोनब्रै दं आरोना आंनाव मोनब्रैयाव नों मोनलाङाखैबाथाय मोनलांगोन आगोलाव लाङाखैबा मोनलांगोन आरोना हा ओमफ्राय आइदि दंबा अके ओमफ्राय लाब्रिया माबोरै जाखो ओमफ्राय बि बर'आ हेलौ होनदों आरोना अनामिका अन जोंना दित्तायाव थांगो दित्ता आंनि बे भिडिअनि आंनि जिखुनु भिडिअआव आरोना हमना ला आंनि भिडिअ लं भिडिअआनो जा ओमफ्राय लाइभआनो जा आं माने सब गासैयावबो माने आंनि फेसबुक आरो इन्सटाग्रामनि लिंक होदों आरोना बे लिंकखौ फल' खालाम होमबानो बिबाजै महरै लायगोन आरोना ओमफ्राय राधेस्याम मा बुंबाय अनु अके जी मेरा दीदी है राधेश्याम ने मुझे ऑन है थैंक यू सो मच ओमफ्राय लाब्रिया जोंना खिनायसो हरबाय आरोना नै जब जब तो से बुलाए पापा मेरे पास है लाइक दैट आयु बसुमतारिया नामके दासो लाइक दैट होनदों आरोना थैंक यू सो मच मेरे बल से मैं बलवान बाबा तू है मेरे भगवान दं बिबोनां लिंखानोसै आं होनबानो लिंजागोन दे टेनसन खालामना आरोना एकदमबारे दुदा लोगो जादो दे नै जोंना दिदा बाजै लोगो जानांगौनो नै जोंना बर' ब्लगखौ साब खालामना होदो ओमफ्राय कमेन्ट होना हो बर' ब्लगखौ साब खालामनानै बेग हरगोन बर' ब्लगआ नोंनो लोगो जा दिदा फेसबुकफोराव माबा फेसबुकसो होनबाय ओं फेसबुकआव फैदो होमबालाय बिबाजै लाबोनोसै आं नोंखौ तू है मेरे भगवान तू है मेरे रे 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 जाने जाने से लगाने ना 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 फाग्ला फाग्ला दानो बिदि मोसानाया मा होनो आं न'निखौ दोनैनो नानिखौ दोनैनो थांनि अके मोसाहारि अके थांदो टाइम जाबाय 8 जाबाय थांदो ओमफ्राय जोंना बि सोदोबा अन आरोना बि सोदोब नों बहानिमोनब्रा एसे खोन्थादो दे स्रायनो
लाब्रि बसुमतारी आंखौबो लोगो खालामदो होननानै लाब्रि बसुमतारीखौबो लोगो खालाम। लाब्रि नोंबो लोगो खालामब्रा दे, नोंनोबो ब्लु बाय लाब्रि। नोंबो लोगो खालामला बायदो, बेग मोनगोन आरो ना। इसके बाद जोंना राधे श्याम अन थेंक इउ। बिबरुआ अन दारना आंखौबो खालामदो नारानै लाब्रि नोंनो लुबै आङो, नों लोगो खालामलाबायब्रा नै लोगो जा रे लोगो जा। एक दूसरे के साथ बात करो, एक दूसरे के साथ बात करो। ओंखि आं थांनो सैनानिखौ दोनलांनो अन दं। अके अके मोसारि अके। लाब्रि लोगो जादो दा दे लाब्रि नै लोगो जादो नै बर' ब्लगा लेंहरगासिनो लेंहरदों। सनाफोरनाव दानानै लोगो जा नै जोंना बसुमतारी अनामिकाखौ साब खालाम, बेग मोनगोन नोंसोरो। आं ब्लु होजोब्बाय दे नोंसोरनो। एकदम आं अनदाराय अके अनामिका अके। एकदमबारे कमेन्ट आरोना एकदमबारे लोगो दंखायो दाना। अके अके लोगो दंखायो आरोना। कमेन्ट खालामबाय थालाय। आं बादातनि बाला आइदि फाग्ला दाना सनालिया दा सानाव फुङाव होआलै आङो, मबाइलानो चार्ज गैयालै सुइसअफसो जाना दं मबाइला मोनसेया। दा बेलासियाव होगोन दे आं, दा बेलासियाव फै दै 5थायाव फैयो दा बेलासियाव। बेनिफ्राय गुड मर्निं दं मर्निं जोंना। ओमफ्राय लाब्रिया मा खालामबाय नै राधेश्यामा अन बर'आ हेल' बर' लगा लाइक दा सनालि थेंक इउ स' माच। जोंना बोरै बाजैयाव थांखोब्रा दिता बाजैयाव थांखो। साइकेल लाबोदों माथो। ओमफ्राय बर' ब्लग आं भिडिअ कमेन्ट मोनसे दाना हर होनदों आरो ना। सासेनि खोलाहा जायगायाव खोलाहा जायो। अके सारमोन अके दा बे अन सना मैया जि समायदों बर' नङाबाबो लाइभारदों दाना। अके बाय अके राधेश्याम अके थेंक इउ स' माच। कमेन्ट खालामबाय थालाय कमेन्ट खालामबाय थालाय। I don't know. Okay. No. I don't know. Kira, koran lanjut. Koran tu kira nama dia apa? Kira koran. Kunci nomor dia. Kunci lanjut. Aku belajar dulu. Balai amal. Kunci tu lagi ada. Amal tadi kunci sekat mana kan? Koran tu. Koran tu ikat boleh apa?
हा जायो गय जावखुनाय बारा टाइम सिखाजों जावखुजोबो आङो बे सिखा गोलावजोंनो फाग्ला फाग्ला दानो बिदि जुलिखौलाय माब्रै लागोन आं মই ইটো লগতে ইমান ওলাইছে ইটো কিবা লগতে কটাৰ লগত ফিজা লাগা ইটো লগতে বহুত ওলাইছে মই अनन थेंक इउ बिसोदेब अनन आं गय जावफुनो थांगासिनो आरोना है बायदों आरोना ओमफ्राय गय जावफुहैसिगोन आरोना आङो दे नोंसोर मा खालामबाय था आंना साइकेल गैयाना मटर साइकेल होनाय ओमफ्राय नोंसोरलाय आं एथियाव दुइजन टिम दं হ'ব इनो खनसेखौ होदो होमबालाय आं खनसे होनांगौ एबार दुइ देबि नहले खनसे হ'ব हा ओमफ्राय मा बुस्थु साइकेल होनाया नांलालै हा हा তামোলটো মানে 50 আৰু আজি কিমান পাৰে উঠাম তাৰপিছত ৰুবা পাৰিলে ৰুম ৰুবা নাপালে থৈ দিম মানে হ'ব না আমি গাটা মানে হ'ব দে আজি আনি মানে বেলেগে ল'বা খুজি আছে মানে লাষ্টত নাপাব না গাটাটো আগত খানি খালে মানে গাটাটো খান্দি কিনি আৰু গোবৰ সাৰ দি থৈ দিব লাগছে ইয়াৰ পৰা উঠাই কিনি লোৱা মাটি পতি এইটো আছে মানে এনেকা কৰিম এইটো আহা বছৰ আৰু ওলাই কিনে আৰু দুৱানি কৰিম মানে যা লাষ্ট যা ফিনিशिं হয় না इस टाइम মানে গোবৰ দিম আৰু না এতিয়া মানে আনি কিনি এনে ৰুই থম আৰু নহ'লে বেলেগ ল'ব না হ'ব এই দলং ওচৰত সুৰজ মানে অলপ এনেকা যাই কিনি दिदा हरबाय मोनसे सबना दाना खालामहरबाय नोलै ओमफ्राय सनालिया मा गाबलाबायखो खागासिनो खौनो गायसिनो रावबो गैला नामाब्रा माथो सिरि जाजोब्बाय साबा दं माथो साबायाव कमेन्टबो खालामाखै जोंना बाजैया अबाव थांखोथाय आयौ बिबोनां नोंबो खामानि मावोसो नामा खामानि मावनोसै नामा अके माने आं गय गायना दे आरोना दे खामानि मावदो दे होमबालाय आं दोनखानोसै दे हेल्पिखौ सोलाबनाय नंला आरोना गय लायनो ओमफ्राय दे खामानि मावदो ओमफ्राय आङो फल' खालामलाय माबायाव इन्सटाग्रामाव फल' खालामलाय बिबाजै एकदमबारे खालामथारनो सानबाय दे आङो अरिजिनेल बिबाजै खालामगोन आरोना डुप्लिकेट नङा मानसिया साइकेल हेलौ होनना सनालि मा खालामदोंब्रा जेबो माथो जेबो बुंहरफिनला थ' रायज्लायगासिनो दहायनिफ्रायनो सनालि होननानै
दे जागोन बिबो नांदों आरोना अके ओमफ्राय जों माखो दिया लोगो जामारला नामा रा खेला नांबाय आरोना ओमफ्राय मा खालामदों होनदों आरोना माबालै मा होनो गय जावखुनो नागिरदों आरोना गय जावखुनो थांगासिनो दङ ओइ बायदों आरोना गय बायनायखौ जावखुना लायनो नागिरदों आरोना जावखुनो थांगासिनो दं माने बिदिया बाय जों माबा फाग्लालै ओइ दुर्गार फन खरैलै आइजाबो माने ओमफ्राय खामानि मावदों आं बिबिनार अके खामानि मावबाय जाबाय दे नोंबो एने गाजाखिनि ओइ किबा स्कुल हुरु स्कुलाव इखिनि दे मा फाग्ला बेलाय लावथि गोलाव होजानो नामा होनना ओमफ्राय जोंना बिबर'आ अन दा बेलासियाव फै दा बेलासियाव बयबो फै आइडि हरगोन दे आङो मोनसे मोननै आइडि हरगोन आरोना माने आंनाव मोनब्रै आइडि दं आरोना मिसाखौलाय मा होनो मोनब्रै आइडियाव ओमफ्राय आङो सोरबा हरबाय सोरबा हराखैबो जानो हागौ ओमफ्राय सोरबा मोनलांबाबो जानो हागौ गोदो फैनायफोरा ओमफ्राय सोरबा फैया मोनाखैबो जानो हागौ ओमफ्राय जिखुनु मोनब्रै आइडियाबो फुरानासो आरोना ओमफ्राय दाहाय हरगोन आरोना आङो बेलासियाव हरगोन कारेन्ट फैबासो हरगोन दे कारेन्ट गैया आरोना माने मबाइल चार्ज गैया नालाय बे मोनसे मबाइलाव सारिथा माने माबा दै पासथासो बावदों सारिथायाव नङा साराय पासथायाव होगोन आरोना आङो एलबिखौ इफाले आरो जाय थाखैले जार तामुले देखाबाबो बाप जार नय दे जितु ओइ आदे इफाले बादागाव फाले ओइ किबा फेरकुन्द जावा सिदा रास्तात ओइ किबा दु बनायছে ना रिवन्टु 20 बिघा ना किमान बाकेला जार तामुल बिसिना आरो डांगार হৈ গ'ল आहा बोसोर माने पाबु गोजानि तामुल दा मोसारे अन आंनो आइडि नाङालै बेखौ अके जै मोनसेआवनो बारा फैला थगायो दाना जोमाव जोंना बिदि वानखौ थांनायनोलाय आइडि नांखाया माने जोंनोलाय दायोलाय एकदमबारे माबासो नांगौ नालाय नायग्रा मानसिसो नांगौ आरोना ने आइडियालाय जेनेबा सापर्ट आइडिसो नालाय सापर्टनि आरोना जेनेबा चेनेल बारायनाय इटु याते हाय गल दादा এই বেটারি গাড়ি দি উঠাই আগর উঠাইলাম 50 টা না দে রাইলাই দিনে ইয়ারে মানে আং दे रायलायदो लवानाय आं दोननोसै दे होमबालाय लोगोफोर आं गय जाफुनसै आरोना दोननोसै आङो गासैखौबो थेंक इउ सो माच ओमफ्राय दाहाय 5:30 फैबानो जाबाय लोगो मोनलायगोन गासैखौबो